खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिखा नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। चिरांनि सा 16 खौरांगिरिनो गिबि मन्थ्रिनि अनथोब। सेन्ट्रेल आसाम अल क'स्ट राजबंशी स्टुडेन्टस इउनियनआ एसटि बिबुंनि थाखाय दाबि खालामदों। बरपेटानि खयाखुसियाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। JEE आनजाद होनो गोनां सासे फरायसाया गावखौनो फोथैनानै लादों। बरपेटा रडनि खैराबारियाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। पुलिसआ काजलगावआव 650 लिटार आयेन बेरेखा थाव जब्द खालामनायजों लोगोसेनो सासे हमदों। रैखाथि हान्जाया गोबां हाथियार आरो बेफ्रुग्रा मुवा बोखांदों। लामा जाब्रबथायाव 3 सुबुंनि जिउ खहा आरो 2 जोखोम। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। चिरां जिल्लानि जिल्ला सुबुं फोनांजाब आरो मिथिहोनाय मावख'गिरि थरायना कमल दलेया जिल्लानि बेंखनाव थानाय गासै सा 16 खौरांगिरिनो गिबि मन्थ्रिनि अनथोब राननानै होदों। बृहस्पतिबारखालि चिरांनि DIPRO मावख' गासैबो खेबसेयैनो लिंहरनानै सानजौफु 0:30 रिंगायाव गिबि मन्थ्रिनि अनथोबखौ गथायदों। बे अनथोबखौ मोननो हानाय खौरांगिरिफोरनि फारिलाइया फारियै सानसेयारि बड'लेण्ड इंखंनि सुजुगिरि राजोन बसुमतारी, बड'सा खौरांलाइनि सुजुगिरि बाबुराम बसुमतारी, आमार असम खौरांलाइनि खौरां दैथायगिरि आबु बकर सिद्दिक, DY 365 नि खौरां दैथायगिरि हेमन्त शर्मा, पूर्वांचल प्रहरी खौरांलाइनि खौरां दैथायगिरि सुशील शर्मा, दैनिक जगशंकरनि खौरां दैथायगिरि बिपुल कुमार दे, असमिया प्रतिदिननि खौरांलाइनि दैथायगिरि जयन्त देबनाथ, बड'सा खौरांलाइनि खौरां दैथायगिरि भृगुमनि राय, DY 365 नि खौरां दैथायगिरि प्रसेनजित कुमार राय, निउज लाइभनि खौरांगिरि हिरक ज्योति मेहदी, नियमिया बार्तानि खौरां दैथायगिरि बिपुल कुमार दास, दैनिक जन्मभूमिनि खौरां दैथायगिरि दुर्लभ तालुकदार, दैनिक अग्रदूतनि खौरां दैथायगिरि आब्दुल मालिक आहमेद, नियमिया बार्तानि खौरां दैथायगिरि बर्नाली तालुकदार, प्रतिदिन टाइम्सनि खौरां दैथायगिरि हेमन्त कुमार राय, प्राग निउजनि खौरां दैथायगिरि रबिराम बरगयारी। मख'नो गोनांदि बैसागु एबा बोसोर गोदाननि हामलायथि बावनानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे मोनफ्रोमबो अनथोबखौ साफ्रोमनोबो दैथायहरदोंमोन। सेन्ट्रेल आसाम अल क'स्ट राजबंशी स्टुडेन्टस इउनियनआ गोदानै क'स्ट राजबंशी हारिनि थाखाय एसटि एबा शेड्युल ट्राइब बिबुंनि थाखाय दाबि खालामनानै सोमावसारदों। मख'नो गोनांदि मिरु आसाम दुलाराय क'स्ट राजबंशी फरायसा आफादा आसामाव इनार लाइन पारमिट एबा ILP खान्थिखौ मावफुंनाय, रायजोखौ ट्राइबेल रायजो महरै फोसावनाय आरो क'स्ट राजबंशी हारिनि थाखाय एसटि एबा शेड्युल ट्राइब बिबुंनि दाबिफोरखौ लानानै रहा क जिल्ला बेंगिरि मावख'नि लांगोनायाव बृहस्पतिबारखालि 2 घन्टा सोमावसारदों। जनजाति सुरक्षा परिषदजों हेफाजाब होजानाय बे सोमावसारनायाव गोबां सुबुंफ्रा मैखोमै बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियाव जनजाति सुरक्षा परिषदनि मिरु आफादगिरि आरो नगाव सदर बियाबनि बारग' MLA दुर्लभ सामुआया गावनि बिबुंथियाव जों आसामखौ मोनसे ट्राइबेल रायजो जाजानायखौ लुबैयो। जोंनो इनार लाइन पारमिट एबा ILP नांगौ आरो जों क'स्ट राजबंशी हारिनि थाखाय जेसेबां हायो एसेबां थाबैनो एसटि जानायखौ लुबैयो होननानै गोख्रों रावजों बुंथियो। बेनि अनगायैबो आसाम गोरोबथानि दफा 6खौबो मावफुंनो दाबि खालामो। मख'नो गोनांदि क'स्ट राजबंशी हारिया एसटि बिबुंनि थाखाय दाबि खालामग्रा मोनसेल' हारि नङा। बेनि अनगायैबो 4 गुबुन हारिफोर जेरै मारान, माटक, सुतिया, आदिबासी आरो थाई आहमाबो बे गनायथिनि थाखाय जुजिगासिनो दङ एबा दाबि खालामबोगासिनो दङ। मख'नो गोनांदि मिरुआ बे 6 हारिफोरखौ एसटि थाखोनि सिङाव सोफानो थाखाय आसाम सोरखारनिफ्राय मोनसे थांखि मोननायनि उनाव बे आयदाखौ बावैसो सोलिबाय थानाय बाजेट जथुमनि समाव संसदआव दैखांनाय जादोंमोन। बबेखानि दासिमबो जेबो थि थांखियै थिरांथा लानाय जायाखै।
बरपेटानि खैयाखुसि हाथायाव मोनसे गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। बे गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव गोबां गलाफोरा सेवहांखार जानानै सिलिंखार जादों। बे जाथाया फुंनि 2:45 रिंगासोआव जादोंमोन आरो गोख्रैयैनो अरा हाथाय जाग्रा गलाफोराव गोसारलादोंमोन, जायनि जाहोनाव गलानि जि-जोम, जुथा, मुलि आरो गेलामाल गलानि मुवा बेसादफोरजों बुंफबनाय गलाफोरा खामनानै सेवहांगार जादोंमोन। मख'नो गोनांदि बे अर खामनायाव गोबां कौटि रांनि मुवा बेसादफोरा खहा जादों होननानै मावख'आरिफोरा आन्दाज खालामदों। बे जाथायनि उनाव अर खोमोरग्रा हान्जाया जाथाय जानाय जायगायाव सौहैनानै अरखौ खोमोरनो थाखाय गोबां घन्टासिम सम नांदोंमोन। गोबाव सम जुजिनायनि उनाव अरखौ खोमोरनायाव जाफुंसारदोंमोन। बबेखानि अर खामनायनि जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो हानाय जायाखै। बबेखानि बे जाथायनि बागै नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। गुवाहाटीनि मानिक नगराव मोनसे दुखुनांथाव जाथाय। रिपर्ट बायदिब्ला जयेन्ट एन्ट्रेन्स एग्जामिनेशन एबा JEE आनजादनि थाखाय थियारि खालामबाय थानाय सासे फरायसाया बृहस्पतिबारखालि गुवाहाटीनि मानिक नगर ओनसोलाव गंसे भारा न'आव गावखौनो फोथैनानै लादों। गावखौनो फोथैनानै लानाय थैनाय सुबुंखौ बिश्वनाथ सारियालिनि थागिरि 18 बोसोर बैसोनि सन्दीप घायरी होननानै सिनायथिनो होदों। मिथिनो हानाय बायदिब्ला बादायलु आनजादनि थाखाय थियारि जानो थाखाय थांनाय माखासे दाननिफ्राय गुवाहाटीयाव थागासिनो दङमोन सन्दीप घायरीया आरो जयेन्ट एन्ट्रेन्स एग्जामिनेशन आनजादनि थाखाय फोरोंथाय लानो मोनसे कचिं फसंथान फिजिक्स बालायाव मुं थिसनदोंमोन। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सन्दीपआ शुक्रबारनिफ्राय जागायजानाय जयेन्ट एन्ट्रेन्स एग्जामिनेशन आनजादाव जिरायनो गोनांमोन। सन्दीपनि गावखौनो फोथैनानै लानाय बे जाथाया ओनसोलनि लोगोफोर आरो जायगानि सुबुंफोरनि गेजेराव दुखुनि साया साग्लोबदों। बे जाथायनि बागै खौरां मोननायनि उनावनो पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो। बबेखानि थार जाहोनखौ दासिमबो मिथिनो हानाय जायाखै। अब्लाबो गिबि रिपर्ट बायदियै आनजादजों सोमोन्दो गोनां नारसिननाया मोनसे जाथावना जाहोन जानो हागौ होननानै रिपर्टआव फोरमायदों। बरपेटा रडनि खैराबारियाव मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रथाय। बे लामा जाब्रथायाव जायगायावनो सासे सुबुङा जिउ खहा जायो आरो गुबुन सानैया गोब्राब जखम जायो। रिपर्ट बायदिब्ला बे जाब्रथाया गंनै मटर साइकेल नाम्बार प्लेट गैयै गंसे KTM बाइक आरो AS15W 5975 आपाचे बाइकनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायनायनि जाहोनाव जादोंमोन। बे जाथायनि बागै खौरां मोननानै बरपेटा रड पुलिसआ हरखाबै जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो जोखोम जानांनाय सुबुंफोरखौ थाबैनो फाहामथायनि थाखाय बरपेटा रड FRU गुदि सावस्रि मिरुआव दैथायहरनाय जादोंमोन। बबेखानि डाक्टारा बिसोरनि गेजेराव सासेखौ थैबाय होननानै फोसावो आरो गुबुन सानै जोखोम जानाय सुबुंफोरनि गोब्राब थासारिखौ नायनानै गोजौ फाहामथायनि थाखाय बरपेटा मेडिकेल कलेजाव दैथायहरनाय जायो। बे खौरांखौ सुजुनाय समसिम थैनाय सेंग्रानि सिनायथिखौ मिथिनो हानाय जायाखै। बबेखानि जोखोम जानाय सानै सुबुंखौ बाक्सा जिल्लानि आलेंगामारिनि थागिरि शरजामाल आरो वावाज उद्दिन होननानै सिनायथिनो होदों। बे समाव पुलिसआ बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय। आसाम पुलिसआ आयेन बेरेखा थावनि फालांगि नेटवर्कनि हेंथायै गोख्रों सिग्रोमनायखौ गोख्रोंसिन खालामबोगासिनो दङ आरो आयेन बेरेखा फालांगिनि बेरेखायै गोख्रों अपारेशन सोलिहोबोबाय थाबोनायखौ नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो काजलगाव पुलिस थानानि सिङाव थानाय बेंटल गेटआव मोनसे सरासनस्रा नाका चेकिंनि समाव गोबां बिबांनि सिखावै लाबोनाय गंसे लाक्जारि गारिखौ हमनो हायो, जेराव गं 13 प्लास्टिक ड्रामाव दोनखोमानाय गासै 650 लिटार आयेन बेरेखा थावखौ AS01BH0777 नाम्बारनि महिन्द्र जाइल'निफ्राय जब्द खालामनो हादोंमोन। मख'नो गोनांदि पुलिसजों हमजानाय गारिया बेरेखा थावखौ भुटान सिमा खाथिनि दादगारिनिफ्राय बङाइगाव फारसे लाबोगासिनो थानाय समावनो हमनो हादोंमोन होननानै मिथिनो होदों। बे समाव आयेन बेरेखा फालांगिनि बेरेखायै नायबिजिरनो थाखाय गारि सालायगिरि आजिबुर रहमानखौ हमनाय जायो। आयेन बेरेखा हाथियार दोनथुमनायनि बेरेखायै रैखाथि हान्जाया मणिपुरनि गासै 5 जिल्लाफोराव अपारेशन खालामनानै गोबां हाथियारजों लोगोसे बेफ्रुग्रा मुवा बोखांदों। मिथिनो हानाय बायदिब्ला भारतारि रौनिया हान्जा आसाम राइफल्स, CRPF, ITBP, BSF आरो मणिपुर पुलिसआ जयै लोगो नांनानै बे अपारेशनखौ खालामनाय जादोंमोन।
बे अपारेशनाव गासै गं 24 हाथियार, इम्प्र'भाइज एक्सप्ल'सिभ डिभाइस, ग्रेनेड आरो गोबां रोखोमनि गुलि बारुदफोरखौ जब्द खालामनो हादों होननानै रिपर्टआव फोरमायदों। बेखौबो मख'नो गोनांदि 3 एप्रिल खालिबो कांपकपि जिल्लानि एस मंपि रिजनिफ्राय गंसे .303 राइफल्स, गंसे 7.62 mm SLR, गंसे सिगनेल बेरेल शटगान आरो गंनै पिस्तल आरो गोबां गुलि बारुद जब्द खालामनो हादोंमोन। बेनि अनगायैबो सानजा इम्फल जिल्लानि तुइसिनाव अपारेशन खालामनानै गासै गं 8 हाथियार, गंसे 12 बराद सिगनेल बेरेल राइफल्स आरो गं 7 इम्प्र'भाइज मर्टारखौबो रैखाथि हानजाया बोखांनो हायो। काछार जिल्लायाव बृहस्पतिबारखालि गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। बे जाब्रबथायाव गंसे नखरनिनो गासै 3 बिफा, बिमा आरो 7 बोसोरनि फिसाज्लाया दुखुनांथावै जिउ खहा जानायजों लोगोसेनो नखरनि 2 सोद्रोमाफ्रा गोब्राबै जखम जादों। बे जाब्रबथाया सिलचरनि तारापुरनि साखाथियाव थानाय रामनगर ओनसोलाव बेलासिनि 3 रिंगासो समाव जादोंमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला श्रीगनानि थागिबि नखरनि सोद्रोमाफ्रा आइएसबिटिनिफ्राय धारापुर फारसे अट' रिक्सायाव गाखोनानै दावबायलांनाय समाव उल्था दिग फारसे गोख्रैथियै फैनाय गंसे हा लानाय ट्राकजों हरखाबै सौग्रावनायावनो बे जाथाया जादों होननानै रिपर्टआव फोरमायदों। बे जाब्रबथायाव जिउ गोमानाय सुबुंफोरखौ फारियै नेजारुल हक, बिसि आफसाना बेगम आरो 7 बोसोरनि फिसाज्ला तामिम आहमेद होननानै सिनायथिदों। बेनि अनगायैबो गोब्राब जोखोम जानाय फिसाजो तासमिना आक्तार आरो फिसाज्ला शामिम आहमेदखौ गोब्राब हालोदाव सिलचर मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय लांनाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।